हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल राजीव एंड भिउस आं दायो बे समाव दंफैयो खुंगा 37थि बोसोरारि जथुमा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम आरो खुंगा 48थि बोसोरारि जथुमा खैराबारि बिया दुलाराय बाथौ गौथुम जाय मिटिंआनो जागासिनो दङ जोंनि खैराबारि बिया बाथौ थानसालिनि आरेंपारा बे गेलेग्रा फोथारावनो जागासिनो दङ मैयानिफ्राय अर्थात 4, 5 आरो 6 फेब्रुवारि 2022 मायथाइनिफ्राय जागायगासिनो दङ खैराबारि दुलाराय बिया बाथौ गौथुमनि मिटिंआ जानानै थांबाय। दिनैनिफ्राय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मिटिंआ जागोन। ओंखायनो बे मिटिंखौ गाजा गोमजायै जोंनि खैराबारि बिया बाथौ थानसालिनि लांगोनायाव अर्थात थानसालिनि गेवलां फोथारावनो खुंनो लानाय जादों, लाहार फाहार खालामनाय जादों। ओंखायनो मानसिफोरा बेयाव माखासे थुबुर जादों। आं नोंथांमोननो फ्लेग होइस्टिं खालामनायनि बे मार्च पास्टफोरखौ नोंथांमोननो लासैनो देखायलांगोन आरो लोगोसेनो गोथैसि बावनाय बेफोरखौ फारि फारि देखायलांगोन। आरो आं दायो नोंथांमोननो गासैबो मोनफ्रोम मा जायगायाव जोङो मिटिं जानो थांगासिनो दङ बेफोरखौ रोखा रोखायैनो फोरमायलांगोन, देखायनो नाजागोन जाहाथे नोंथांमोना नायलाङो आरो गुबैनो खावलायखानाय जाबाय जायफ्रानोखि दुलाराय बाथौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव गोलैदों बिथांमोना जाहाथे नैबे मिटिंआव फैनानै बे मिटिंखौ गाजा गोमजायै गामसा रोंनायाव जाहाथे नोंथांमोनखौ बाहागो लाफैगोन बेखौबो आं बे आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों फोरमायहरनाय जाबाय। दा बैथिं नुहुरनाय बे पेन्डेलानो जाबाय जोंनि गेवलां मेल जागोन बा जोंनि गेवलां मिटिंफोरा जाहैगोन। आरो दा लोगोसेनो आं नोंथांमोननो फोरमायलांगोन दायो बे समाव खैराबारि दुलाराय बिया बाथौ गौथुमनि बे आर'जआ जागासिनो दङ। बे आर'जखौ आं नोंथांमोननो देखायलांगोन, नोंथांमोना जाहाथे एसे गोजोननाय लानो हायो। मोजां जागोन आइमोन आफामोन होनबा जोंखौ मा बुंगोन मोजां मानसि। जों फुङाव सिखारनानै जों गाज्रि खोथा सिन्था खालामबा मेलेमा गाज्रि, खर्मआ गाज्रि जागोन, जोंखौ मा बुंगोन मानसिया गाज्रि नङा बियो, मेलेमासो गाज्रि बियो थारमाने। ओंखायनो आं खावलायदों जों जि फुंनिफ्राय जि मोजां सानसेनि गेजेरजों मोजां गैया बेखिनिखौ आङो गावनि साननानै मोननाय बाथ्राखौसो दिनै आं मानो बुंदों, माने जों राजनितिक मानसि राजनिति खामानिखौ जों मावलांदों। दिनै बिटिसिआव मोनसे परिबर्तन सरकार फैदों आरो बेखौ रायजोआ लुगैनाय गणतन्त्र देशआव माने रायजोनि राजा राजतन्त्र गोदो राजानि फिसाजो राजा जायोमोन,
근데 जों 다 गणतन्त्र देशनि जों सासे प्रतिनिधि आरो गणतन्त्र देशआ रायजोआनो राजा रायजोआसो जोंखौ सेलेक्सन खालामनो दायित्व दं रायजोआनो मालिक दा जों रायजोआनो मालिक नालाय जोंनि खामानिखौ जों केपासिटिजों मावलांगोन दायित्व